Hello logofer, welcome to my Ringki Muchahary YouTube channel logofer. Dini आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंसोरखौ बरायहोनो खालायबाय लोगोफोर जाबाबो जायाबाबो महर गैयि मोखांखौ देखायबाय थाबाय आरोना लोगोफोर नोंसोरनि सिगाङाव दिनैहाय मा ब्लग बानायलांनाय जायो लोगोफोर इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ आरो लाइक खालामना गालां ओमफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय आंनि भिडिअखौ आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामहैनोसै ओमफ्राय नै फुंनि मिटिङानो लिंखांलायबाय करे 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 बेनिफ्राय फुङावनो अमानि आदार रुखांबाय आरोना नै थास' गोजा रुदों इयाव ओमफ्राय मुदुफुल होदोंना ना होआखै मुदुफुल होआखैना ओरैनो थास' गोजा होदों आरोना बेनिफ्राय नै दिनै जोंहा थास' आथिं ओंख्रि जानो नागिरदों मार साफा साफाथारनो मद' मद' हासारनि ना नै आरो इदि गिदिर गिदिर थांदो बेदरागोन थास' आथिंदो दाउ लकेल जाबा माथो दाउ जासोयोनो मानसिफ्रासो जालाबायो दाउ बेदरजो ना गोरानदो जानांगोन इखो गोथावनो ओमफ्राय नैफोरावबो थांदों खोमा ना दै जानायखायसो इयाव थाङाखै नामाथाय दै जानायखायाव थाङाखै ओइथिंजाय मोसौ गलिथिंजाय थांदों आरोना थास'आ जारि बिलाइ होनांगोन इयाव जारि बिलाइ थास' आथिं दिनै जाजेननोसै आरोना लोगोफोर जोंहा दिंखिया मैगंबो जानाय जायाखै माब्लाबा खाहैगोन आरोना दिंखिया मैगंखौ ओमफ्राय दिनै थास' आथिंखौनो जोंहा पास जाग्रोनोसै हासारनि नालाय गिदिर गिदिर जाथारदो दखानावसो मोनगोन दा ओमफ्राय नै थास' आथिंखौ सायखांजोब्बाय बोथिसे जाबाय दिनै महा जानांगोन दाउ बेदर मोननायबा आरो गोथावसिन जाबावगौमोन दाउआनो गैजा रोङाबा दाउआनो नै दासो थिफुलि गोजा दाउखि मोनामनाय गोजा जानांगोन र' देरबा मालाबा थास' आथिंखौ नागिरनानै बेनिफ्राय दिनै बोथोराबो बारा गरमबो नङा थान्दाबो नङा आरोना अखा दोमैहां जादों अखा एसे हानायबा एसे मोजां जासिगौमोन एसे हाफोराबो दुला जाला जोब्बाय आरोना ओमफ्राय नै बेमारिजों बेमारि सानैबो बेमारिसो आरोना इसोरो बेमारि गोजा इसोरो ओमफ्राय आंहा दिनै देलायनाय जासोदो आरोना बेलेगाव थांदोंमोन आङो ओमफ्राय बोराया दासो रानिं बानायखांना फैबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दाबो ओंखाम जायाखैनो ओमफ्राय दासो दुगैनो नागिरगासिनो दं ओमफ्राय दा थांफिनबावनांगोन आरो थास' आथिंखौ सुखांबायबो बेनिफ्राय आं दा संनोसै आरोना नै सारायबो जानबाय ओमफ्राय साराया दुङाखैनो दै गोदौगासिनो नै दै थानाया ओमफ्राय ओरैजाय आलुखौबो देनानै लाखाबाय आरोना आं माने बेखौ एवनानै जानना गालांनि आरोना आङो ओमफ्राय जारि खाहैनि न' खाथिनि बिजाव जालिलानियाव जारि दं आरोना ओमफ्राय बेखौ आं खाहैनि बेखौ दै होना गालांथ'नि आरोना ओमफ्राय ना गोरानानै दखानाव लायब्रबदोंमोन आरोना ना गोरानखौनो नै 10 थाखानि ना गोराना थावा बया सया दुंबाय आरोना ओमफ्राय होना लानोसै गोथाव दखान खादा आरोना लोगोफोर दाउ बेदर होनायबा बांसिन गोथाव जागौमोन थावा दुंबाय जोंहा बख'दोंमोन आरोना दासो नासनोसै सोया गोथाव जागासिनो लोगोफोर
हालदैजों संख्रिखौ होखाबाय आरोना ओमफ्राय दै होनोसै आं बेयाव ना बालाबोथिया रखम गथा गथा जासिगोन आरोना दै होनोसै लोगोफोर नै जारिखौबो आं खानानै लाबोखांबाय बिनिफ्राय गोदौगासिनो दं आरोना नै ना गोरानखौबो सुनानै लाखाजोब्बाय आरोना ना गोरानाबो नै फिथिख्रि गोजा सुजोबखांबाय आं दा होनोसैल' आरोना मोनबा लोगोफोर आं ना गोरानखौ होबाय नै दामान गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर सान्दुङाबो जोबोद गोसा ना आङो थास' आथिं ओंख्रिखौ मारै स्पिडैनो फोमोनबोबाय आरोना ओमफ्राय आं दा साइकेल सालायगासिनो आरोना नै सान्दुं गोसायाव लोगोफोर साइकेल सालायनायनि जाहोनानो जाहैबाय सान्दुं गोसायाव दिनैसो बेसेबा गोबावनो आं साइकेल सालायफिनलायबाय आरोना लोगोफोर साइकेल सालायनाया बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय र' दसे हां लागोननि आंनिखौ ओमफ्राय माने बर' बाजाराव मोसाग्रा दिनै रबिबार नालायथो मोसानाय दंमोन आरोना ओमफ्राय बेनिखायनो आं साइकेल सालायनानै टाइमा गनायनि टाइम जाबाय नालायथो लांनो फैफिनबाय आरोना दहाय दोनहैदोंमोन आं दोनहैनायखौ लायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं थांनायनिखौल' लाबाय दहायबो माने हाखु दाखु जादोंमोन आरोना बोरमाया फानफ्रेजना दं दंफाङाव हाखु दाखुनि थाखाय लानो हायासैमोन आरोना ओमफ्राय दा आं लाबाय आरोना खानाया गबाय आरोना आं लानानै फैबाय मेथाइ जाना दै गांबाय नै दैया माने बास्केटाव दं आरोना